টিকমেন হ'ব দাদা ক'ত পৰিছিলে আপুনি आं एक्सिडेन्ट जाबाय आरोना दायो मा बुंबावनो आरोना गाइस एक्सिडेन्ट जानानै बेवहाय माबा खालामबाय दायो फार्मासियावहायनो दावाइ सावाइ लाबाय हेलौ गाइस वेलकाम टु माय निउ ब्लग नोंथांमोनखौ बे आंनि गोदान मोनसे भिडिअआवहाय फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय आरोना लोगोफोर माने दिनैनि भिडिअ माने एसे आलादा जागोन आरोना गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो थांगासिनो माने आं गामिनि लामाजों आरोना थांगासिनो जोंनि गामिनि लामाया अबस्था गाज्रि थ' माने आं दिनै बहा थांगोन थ' माने जोङो माने कभार भिडिअनि थाखाय शुट खालामगोन आरोना गाइस माने दायो बाइक मोनासै आरोना ओमफ्राय फंबाय सानैनियावहाय लिभ बिबाय आरोना बिसोर सानैया दोनना फैगोन दायो ओमफ्राय बिसोर सानैनो चक्लेट जाहोना थिनहरसिगोन आरोना जागोन ना चक्लेट जाहोना थिनहरसिगोन आरोना थ' फै होमबालाय दायो टमटम गाखोना थांगासिनो आरोना गाइस माने टमटम गाखोना थांबाय थादों थेलामारासिम ओमफ्राय बिनि उनावहाय बाइकआव थांगोन आरोना दायो गाइस थेलामारायाव मोनफैबाय आङो ओमफ्राय नोंथांमोनखौ माबा लकेसनावहाय लोगो मोनगोन गाइस फाइनालि जों मोनफैबाय दायो माने लकेसनाव नै दायो माने मेडिकेलावहाय लागोन ब्लग माबा सरि sudah dah mana mama part lagun dong mama sih dan ulang pada sini anda aktris aneh kalau aktris guys daino syutinga जागायसिगोन जोंहा ओमफ्राय लकेसनखौ नायगासिनो आरोना अबेथिं लाबा माने मोजां जागोन होननानै दायो नायगासिनो आरोना जायगाखौ नायनानै जायगाया जुदि मिलियोबा माने लानोसै आरोना थ' नायलांबाय था नोंथांमोना डेन्जार नुखादोंलै स्टेडियामखौ गाइस निसो बा गासैबो रेडि नै जाबाय नै गेम गेलेनो फैदों जों फुटबल गेलेगोन फुटबल गेम गेलेनो फैदों जों गेलेना नायनो फैदों गाइस रेडि yes या रेडी I'm not ready सब रेडि जाजोब्बाय ओमफ्राय दायो शुटिं टाइम ओरैजाय नै फैसा माने आं एसे बुजायगोन आरोना गाइस चलो गाइस दायो नै जों जागायनोसै आरोना बेवहायनो लागोन लकेसना बेनो जागोन बेवहाय दान जागोन आरोना गाइस रेडि दायो रेडि जाजोब्बाय ओरैजाय एक्ट्रिसा फैगासिनो प्रेक्टिस गाइस एक्टर नहीं ये हम लोग का गुंडा অলপ দূৰত খোজ কাঢ়ি আহিবি হা অলপ তই গুচি যাবি দেই আহি যাব দে গো गाइस दायो माने जोब्बाय जोंहा शुटिंआ माने मोननैसो सिना जोब्बाय दा आरो बेलेगाव दं आरोना बेवहाय लाखांबाय जों बेनिखौ जोङो दा एसे जाना लानोसै आरोना गाइस जानानै थांबावनोसै आरो बेलेग मोनसे लकेसनावहाय गाइस जोंनिया रुटिसो दायो गाइस बहुत कष्ट बहुत गरम मा खालामनो आरोना गरमावहाय गाइस मावजी ब्लॉग गाइस दायो जाना लानोसै आरोना जानायनि उनावहाय जोंहा लकेसना चेन्ज जागोन माने बेवहाय शुट खालामदोंमोन ओमफ्राय दायो नै जोबनोसै आरोना बेवहाय खाना पिना सोलिबाय थादों जानाय मेकअप आर्टिस्ट एंड फूड फैकल्टी रोटी ओ खाएगा सब्जी क्या किधर है सब्जी मेरा ही नहीं है बढ़िया है देखिए आप लोगों को पूरा मुंह से पानी निकल रहा होगा बहुत टेस्टी है ना टेस्टी है। बहुत टेस्टी देखिए इसको ना ऐसे लेके बढ़िया से ना वाह लास्ट दायो लास्ट सीन ओमफ्राय जोबनोसै आरोना बेनिफ्राय थांसै जोङो गाइस दायो माने नै जों एक्ट्रिस लानाव फैना दंफैयो आरोना एक्ट्रिस लानाव ओमफ्राय सानगोन जों दायो मादि नुदोंब्रा दारिया मोजां ना কি হল रेडि जागासिनो आरोना रेडि जाना लानोसै ओइ जल्दी रेडि हो जोंहा नै साहा लाबोबाय साहा लोंना लानोसै दायो गाइस साहा लोंनायनि उनावहाय नेक्स्ट शुटआ जागोन आरोना सिना जोंहा दासो सोरां जाबाय नै साहा लाबोबाय जोंहा लोंसै दे Ma mungkin beko. Ma. Gulu-gulu papor. Gulu-gulu papor. Gulu-gulu papor. Gulu-gulu papor. Ya gorong.
এতিয়া নিপিন্ধো নহয় So guys माने जोंहा दायो सिना माने बेवहाय गोसानावबो लागोन ओमफ्राय ओरैजाय बालियावबो लागोन आरोना गाइस दा एसे दंबावो बेखिनिखौ लानानै फोजोबसिगोन आरोना টিকমেন দাদা ক'ত পৰিছিলে আপুনি মই ইয়াতে गाइस माने आं एक्सिडेन्ट जाबाय आरोना दायो मा बुंबावनो आरोना गाइस जानानै बेवहाय न'खर थांबाय दायो बे फार्मासियावहायनो दावाइ सावाइ लाबाय थांसै आरोना दा गाइस स' गाइस बे नङा दे बे नङा माने जास्ट आंनि माने रलावसो आरोना एक्सिडेन्ट जानायनि रलावसो आरोना बेखौ सार ओरैनो नर्मेलसो बानायनाय आरोना गासैबो ओरैजायबो माने जास्ट माने रलावसो बेबायदि आरोना गाइस एक्सिडेन्ट जामाराखै रियेलावहा नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ गाइस दा आंनिया नै पार्टआ बिदि आरोना गाइस स' माने मा बुंनो माने बिराद मानसिफ्रा नायगासिनो आरोना ओरैजाय नायगासिनो मानसिफ्रा ओरैजायबो नायगासिनो गथ'फ्रा स' माने बेबायदि आरोना माने आंनि रला गाइस माने माबोरै जादों नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअ गाइस माने फाइनालि आं माने एक्सिडेन्ट जानाय आरोना बेबायदि आरोना रला स' नोंथांमोना नुगोन आरोना भिडिअखौ साननैसो उनावहाय दायो शुटिंआ सोलिगासिनो गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय साननैसो उनावहाय नुगोन आरोना गोटाই নাই এটা ঐ মোৰ ৰোলটো হৈছে না নাই ভাল একদম পাৰফেক্ট হৈছে না বঢ়িয়া হৈছে আপোনালোকে ভিডিঅ'টো নোচোৱাকৈ নাথাকিব চাব नायबानो जाबाय लिंक पाइ नायबानो जाबाय आरोना गाइस माने आं भिडिअनि माने लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन ना गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय रला नायलाय आंनिया फाइनालि नोंथांमोना फाइनालि जामारदो सानदोंखोमालै गाइस गाइस दायो जोंहा शुटिंआ जोबनानै बख'जोब्बाय बेफोरो दायो जोब्बाय आरोना बेयावबो डान्स सान्सआ जोब्बाय डान्सफोरबो दंमोन बेवहाय जोब्बाय दायो ओमफ्राय दायो ओंखाम जाग्रोना लानोसै स' गाइस माने नोंथांमोना साननो हाजों आं एक्सिडेन्ट जादों होननानै गाइस आरोना जास्ट माने रलावल'सो आरोना आंनि एक्सिडेन्ट पार्ट आरोना बेयो गाइस माने रल आंनि एक्सिडेन्टनि स' माने दायो जोब्बाय ओमफ्राय जोङो ओंखाम जागोन ना ओइ भात बनायसै ना ओंखाम जाना लांसै आरोना गाइस बख'जोब्बाय बेफोरखौ ओमफ्राय जों थांसै गाइस नोंथांमोनखौ ओंखाम जानायाव लोगो मोनसिगोन आरोना गाइस भात खांगोन दे गाइस ओंखाम जाना लांसै दायो रेडि ओंखाम जानो Gaza? To tadi saya kami dulu. Oh tadi masih seto kami. Bukan lah. Fresh जाबाय दायो ओंखाम जानो लानोसै नोंथांमोनाबो जानोबा जाफाबानो जाबाय आंजों आरामसे बयलार दादि आरो गाइस मा जाबावनो आरो जोंनियाला बयलार बाहेरा আমি খাই লম ন গাইস খাই লম এইটো দেখিছে আমাৰ ফ্ৰিজ আছে দেখিছে बिदिबा गाइस जाना लानोसै ओमफ्राय जाखांनानै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरोना हर जाबायमोन आरोना मोनाबाय ओंखायनो माने नेक्स्ट सिना गाबोनसो जासिगोन आरोना गाइस बेनि थाखाय माने दिनै हाजोबासै